गिबि खुलुमबाय 80थि भारत उदांस्रि सानजों लोब्बा लाखिनानै बिफां गायनाय जे हाबाफारि बे हाबाफारिनि उद्यक्ता हिसाबै क'क्राझार डिस्ट्रिक्ट बिसाखौ गिबि आङो गोसो गोरबोनि साबायखर बावनायखौ जासिदों। मानो होनोबा दामनाय देनाय खननाय मोसानायजोंल' जड़ित थायाबालानो जे मिथिंगाखौबो समायना खालामनायजों लोगोसे जे आबहावाखौ गोग्गो खालामनायनि जे थांखि जे उद्देश्य खुब बाख्नायथाव। आङो बिटिसि प्रशासननि जानानै बिथांमोनखौ आङो बाख्नायदों आरो बेक्तिगत हिसाबै आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिथांमोननो साबायखर बावदों। इयुनावबो बिथांमोना बेबायदिनो गावसिनि दामनाय देनाय मोसानाय खननाय मुसुरनायनि बादैबो गुबुन गुबुन समाजखौ संस्कार खालामनायनि खेथ्रआव बा समाजखौ गोग्गो महर होनायनि खेथ्रआव जाहाथे बिथांमोना बिहोमा होबोबाय थायो बिनि थाखाय आं बिथांमोनखौ खावलायदों। आरो बिफां गायनायावनो सिमाबद्ध थायाबालानो गुबुन गुबुन समाजारि बिजोंजों बा समाजखौ संस्कार खालामनांगौनि सार्थआव सामाजिक भाबै अर्थनैतिक भाबै राजनितिक भाबै जों माबोरै सचेतन जानांगौ, जों समाजखौ बोरै लानांगौ, जातिखौ जों बोरै लांनांगौ, बेनि नोजोर बोनानै जाहाथे फैगौ समफ्रावबो जाहाथे बे बिसाया पदक्षेप लायो बिनि थाखाय आं बिथांमोनखौ खावलायबाय। आरो इसोरा बिथांमोननो सक्ति होथों, गियान होथों, जे साफा साफा मुंदांखा आर्टिस्टजों लोगोसे समाज सिबियारि बा समाज फोसाबगिरि हिसाबैबो बिथांमोना महर मोनथों बेनि थाखायबो आं इसोरनि खाथियाव बेखौनो खावलायगोन। जोङो मिथिंगाखौ समायना खालामनायजों लोगोसे जे आबहावाखौ गोग्गो खालामनांगौनि सार्थआव जोङो बयबो बिफां गायनाय जे हाबाफारि बेखौ जाहाथे लायो आरो बेजों लोगोसेनो बेक्तिगत हिसाबैबाबो राजुवा हिसाबैबाबो जे समाव जेरैबायदि सुबिदा मोनो बिफां गायनाय बा बिफांखौ संरक्षण होनायनि हाबाफारिखौ जाहाथे मावो। आं बयबो रायजो राजा बिथांमोनखौ आं खावलायबाय।